मेट्रिक होनो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मेट्रिक होनो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां फोसावदों। मेट्रिक होनो गोनां फरायसाफोरनो गिबि मन्थ्रिया रां होनो थाखाय फोसावदों। बे बारनिफ्राय मेट्रिक होनो गोनां फरायसाफोरा टिउसन लानायनि थाखाय जिंगासिनांगौ गैला। मानोना टिउसन लानायनि फिसखौ गिबि मन्थ्रिया दान मोनफ्रोमबो होगोन। नंगौ, मेट्रिक होनो गोनां फरायसाफोरा मेट्रिक होनायनि सिगां टिउसन लायो। नाथाय दुखुथिया नखरनि गथ'फोरा रांखावरि आंखालनि थाखाय टिउसन लानो हाया जायो। बेखौ नोजोर बोनानैनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मेट्रिक होनो गोनां फरायसाफोरनो रां होनो थाखाय थांखि लादों। नंगौ, गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मेट्रिक होनो गोनां फरायसाफोरनो टिउसन लानो थाखाय 300 रां होगोन। दानफ्रोमबो टिउसन लानो थाखाय 300 रां होगोन गिबि मन्थ्रिया। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलॉजी, यूरोलॉजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, आईसीयू आरो एनआईसीयू, पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, सी सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।